साहा कुवाबिलनि आबादारिनि फिसाज्ला गणेश बरआ APSC आनजादाव 18 रेंकआव जाफुंसारनो हादों। उदालगुरि जिल्लानि हरिसिङा BTC बियाबनि सिङाव थानाय साहा कुवाबिल गामिनि आबादारिनि फिसाज्ला गणेश चन्द्र बरआ APSC आनजादाव 18 रेंकआव जाफुंसारनो हादों। मख'नो गोनांदि बिमा बिफानि खस्थ'नि बान्था होदों गणेश चन्द्र बरआ। गोग्लैसोनाय साहा कुवाबिल गामिनि आबादारिनि फिसाज्ला गणेश चन्द्र बरआ गामिजों लोगोसे जिल्ला नाङैनो गोग्गानाय लाबोनो हानायाव गुबुन गुबुन दोलो आफादजों लोगोसे UPPL, VPF, दखरा जिल्ला एबसु आरो बाथौ धोरोम सिबियारि रायजो राजाफ्रा गणेश चन्द्र बर'नि न'आव नुजाथिहैनानै गाहाम हामलायथि जासिनायजों लोगोसे बरायहैयो। बिफा रहिन चन्द्र बर' आरो बिमा जयन्ती बर'आ फिसाज्ला गणेश बर'आ APSC आनजादाव जाफुंसारनो हानाय फिसाज्लानो बोर होयो। बेनि सोमोन्दै बिमा बिफा आरो फिसाज्लाया जोंनि खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायदों खोनासंनि। आं जोबोद गोजोननाय मोनदों जि रिसेन्टलि डिक्लेयार खालामनाय APSC आनजादनि रिजाल्ट फैदों। बेवहाय आं ACS रेंक 18 मोननो हादों आरो बेखौ मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। आंजों लोगोसे आंनि गामिनि गासै सुबुं आरो न'खरनि गासैबो मानसिफ्रा जोबोद गोजोननाय मोनदों आंनि बे रिजाल्टखौ मोननानै। आं साबायखर बावनो आं फार्स्टआव आंनि आइ आफा आरो फंबाय लोगोसेनो जोंहा न'खरनि गासै फेमिलि मेम्बार्सखौ आं साबायखर बावगोन। ओमफ्राय लोगोसेनो गामिनि गासै सुबुंफोरखौ आं साबायखर बावगोन मानोना बिथांमोनाबो आंनि सायावहाय ब्लेसिंसखौ अरायबो होगासिनो दं। आरो थिग बिदिनो आंनि जि प्राइमारि स्कुलनिफ्राय आं IIT आव फरायनायनिफ्राय आरोबा दिल्लीयाव जि कचिं मोनबाय आं बेवहालागै जायफोरा आंनाव टिचार्स, फेकाल्टि, प्रफेसार्स जायफोरा आंखौ हेफाजाब होदों आंनि मोनसे स्टेपावहाय आंजों थाफादों, मरेल सापर्ट होदों, बिथांमोनखौ आं साबायखर बावगोन। नोंथाङा आनजादखौ उथ्रिनो थाखाय बोरै प्रिपेरेसन खालामदों? आंनि प्रिपेरेसना इनिशियेलि आं सेल्फ स्टाडि खालामदोंमोन मास्टार्स जोबनायनि उनावहाय। बेनि उनावहाय बै BTR सरकारनिफ्राय जि UN ब्रह्म सुपार 50 स्किम जि लादोंमोन बे स्किमावहाय आं उथ्रिसार जानो हानायमोन। बे स्किमाव थांनानै आङो प्रिपेरेसन 11 मान्थ्सनि प्रिपेरेसन खालामदों आरो बिदिनो दिनै आं बे रेंकखौ मोननो हादों। ओरैनो माबाया दा मा मेसेज होनो सानगोन उन्दै गथ'फोरनि थाखाय? आं उन्दै गथ'फोरखौ बेखौनो बुंनो सानगोन दि बे UPSC बा APSC सिभिल सार्भिस आनजादल' नङा, गाव जि गोसो दं माने जि आनजादखौनो लुबैदों बे आनजादनि थाखाय मोजां फरायनांगौ। आरो अनलि गभर्नमेन्ट आनजादल' नङा, जोबोद लामा दं, जेरै एन्टारप्रेन्योर जानो हागौ, गावनि बिजनेस खालामनो हागौ। जायहा जि गोसो दं बे लामाखौ थांखि लानांगौ आरो अनलि सरकारि साख्रिखौल' टारगेट खालामनाङा मानोना दिनैनि जुगाव जोबोद कम्पिटिसन आरो मोनसे सरकारि साख्रिया जेसेबां राहा देखायो थिग बिदिनो गावबो राहा मोनो मानोना गावनि खस्थ'जोंसो मेइन माबाया बे टारगेट सेट खालामनाया। ओमफ्राय दिनैनि लाइमोनफोरा आं जोबोद बेफोरबायदि कम्पिटिसनावहाय जोबोद खम माने आवगायबोनाय नुयो। बेनिखायनो जोंनि बर' हारिजों लोगोसे गुबुन हारिनि लाइमोनफोराबो बेफोरबायदि स्टेप्सखौ लानांगौ आरो सोरबाफोर जुदि सिनियर्स दं बेफोर लाइनाव थानाय माने पास खालामनाय बा गाइडेन्स होनो हानाय बिथांमोननि गाइडेन्सखौ लानांगौ आरो बेफोरबायदि आनजादावहाय पास खालामनायनि थाखाय फार्स्ट स्टेपआनो जाबाय साहस खालामनांगौ जे आं हागोन। बेखौ मेन्टेलि प्रिपेयार जानांगौ फार्स्टआव, बेनिफ्राय लासै लासै मेन्टेलि प्रिपेयार जायोब्ला आगानफ्रा एसे इजि जालाङो प्रिपेरेसन फेजआवहाय। थुनलाइयारि बिथिङाव फिन गोजोनथाव रादाब लानानै फैदों BTR सरकारा। गोजोननि नोगोर क'क्राझाराव फिन खुंजानो थांगासिनो 3थि थुनलाइयारि फोरबो। सोलिफु जानुवारि दाननि फैगौ 27, 28 आरो 29 जानुवारियाव
सानथामनि हाबाफारिजों खुंजागोन थामथि क'क्राझार लिटारारि फेस्टिवल एबा थामथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबो। बिटिआर सरकारनि बानजायनायाव सिगां बोसोरफोराव खुंबोनाय बायदिनो देग्लायबो बिटिआरनि गाहाय राजथावनि गोजोननि नोगोर क'क्राझारनि सान्दामारियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव सानथामनि हाबाफारिजों खुंनो लादों थामथि क'क्राझार लिटारारि फेस्टिवलखौ। सिगां बोसोरफोरनि बायदिनो बे खेबावबो हादरनि गुबुन गुबुन रायजोफोरनि खना खनला थानाय हारि हारिसाफोरनि खन्थाइगिरि थुनलाइगिरिफोरजों लोगोसे गुबुन बायजो हादरफोरनिफ्रायबो गोबां मुंदांखा लिरगिरि थुनलाइगिरि सोलोंथाइगिरिफ्रा बाहागो लाफैगोन। थुनलाइ मुलुगखौ दावगाहोनो हादरनि खना खनला थानाय हारि हारिसाफोरनि राव थुनलाइखौ सोराङाव लाबोनो मुलुगनाङै थुनलाइगिरिफोरनि गेजेराव लोगो हमलायनाय खाबुनि गेजेरजों गाव गावनि राव थुनलाइनि सोमोन्दै मिथिहोलायनाय रायलायलायनाय आरो सोमोन्दोखौ गोख्रों खालामनायनि मोनसे जौसां खालामनानै होनायजों लोगोसे गोजोन अनलायनाय गोरोबलायनाय फोथायलायनायनि मोन्थोरखौ लानानै खुंनो लानाय बे थामथि थुनलाइयारि फोरबोआव बाहागो लाफैनो हाबाफारिखौ जाफुंसार होफैनो बयखौबो खावलायदों खुंफुं आफादा।